Anak tulang sana, ikat tulang saya. Dia kok online, kan gua tenang, tongkona dia tahu. Pergi tahu, tak kata baru tak apa. Negara baca, kata mana? আচ্ছা থাচিংগো जों 15 মিনিট হায়াগে सिन थानाव कायसा खबर थांगो जे ओ जागा 10 राम तो खुमुलुं रोड कायसा बाइक गारि थुताइले एक्सिडेंट खानो हिंगे जों एकॉर्डिंगली जिरानिया फायर सार्भिसआव फन खालायगा इन्जुर दंनो शिफ्ट खालायना बागै हिंगे जोंबो स्पटआव फायसक पाक्या जोङो स्पटआव फायसक पाइ मानि परे नुखा लामाव नुखा जों जे इन्जुर दंनो फायर सार्भिसनि गारि खेरेमार हासपाताल दलाङै थांगा खरक बोसोक इन्जुर दंखा टोटाल बाइक नि खरक नै बाइकआव खरक नै बन खरक नै इन्जुर्ड सीरियस दा एकदम और जे लोकल जे आई विटनेस ऑफ समाज सीरियसली इंजुर्ड नै छाव बरं ताव खेरेंबार हासपाताल एवं गारियाव बरं टोटाल 4 जन दंमानि 4 जन मिसिं बरं खरक नै इन्जुर्ड बरं नखै चिनि गारि बाय जों खेरेंबार हासपाताल ट्रिटमेन्ट नि बागै रहका Enggak tabu kamu baki sing tabu action nanai as per law je sini kalanya temen sing tabu kalainnya. Bisa lo tuh kalian nong bagai. Accident kabar ogji interview position nong sing tangi tong dokter. Sekarang lo tang tong baru kaji jawab berka. Semua baru tang tong do. Tang baru kabar jawab berka tuh saya cuma lihat. Kayak angkai no masa saya angkai rote dinjon tong ani bini tuh tonggo ani bukan sudah baru tahu injured baru nak sekarang hospital lo angkai ani bo yakung dokumen jak. Ngani serai ni bawa sampai belah bini yak dokumen jak. Hambai hasilnya. Yang tang tong lai mana? जों जिरानियानि खेरांबार हस्पिटाल थां दं माने बे बजागा थुताइले का थांगो थुताइया बर' आयां खुमुलुं फाय दं माने जों फायां हस्पिटाल थां दं माने बर' गोसाङाव फायवा थुताइले फैजा खरक बोसोक बर' खरंनि दं माने बर' एटलिस्ट बर' गुंगो खायजागना नेक्सार खायजागना बर' लाइट रिजार्भ फानजे नु जोंया गोसां फाय थुताइले फै पुरा नंग डाइरेक्ट सिनो डाइरेक्ट फाय थुताइले फै ओंखाय सीरियस खरक बोसोक दुखुमा का सीरियस दुजन सीरियस ओंखा बर खरक नङा बर' खरंनि दुजन सीरियस ओंखा नि मुंता माने आन मुं थमसन देब बरमा